लानो हानाय इउपिपिएल दोलोनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। नोंथांमोना गोलाव सम जिरायबाय जानो हागौ बिबुंथि खोनासंनायनि धैर्य गैलिया बयबो न'आव थांनो लुबैबाय मोनाबायबो दा आंबो नेयै नेयै बालायलांबाय मा रायलायबावनो होननानैसो सानबाय आङो। मालाय बुंग्राफ्रा मोजां मोजां बुंलांबाय गाज्रि गाज्रिया आंनाव थालांबाय दा गाज्रि गाज्रिखौ बुंनानै होसोजाबाय बायनोसो हागौ दा ओंखायनो आं बारा बुंला होननानै सानदों रायजो राजा नोंथांमोन। सिगाङावबो फैखांबाय बे एखे जायगायावनो मिटिं खालामलांखांबाय। सिगाङाव जेब्ला फैदोंमोन बे समाव बिराद गरममोन बेवहाय दैयाबो माने बुंसारजोबनानै दंमोन अखा हादोंमोन। दाथ' अखाबो हालिया गरमबो गैलिया बोथोरा सोलायबाय आरो बोथोरजों सोलायनायजों लोगोसेनो नै दिनै बिटिसिआव सरकारा सोलायनो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन आरो बे सरकारा जाबाय जोंनि रायजो राजाफोरनि सरकार जागोन। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दहाय एसे सिगाङाव बुंलांदों दिनै जोङो नोजोर होयोब्ला नुबाय जोंनि दुलाराय बिटिसि ओनसोलाव दुलाराय बिटिसिनि गामिफोराव जों नोजोर होयोब्ला नुसै बे बिपिएफ हिसाबै खोब सम्भब दरसे गामियाव न'खरब्रै न'खरबा सयगिरिल'सै रायजो राजा नोंथांमोन। गिदिरथार गामि दंबा 10-15 गिरि गामि दङ 10-15 गिरि न'खर दङ। दा बिनि ओंथियानो जाबाय दिनै सोलायहोथारनांगौनि सार्थआव परिबर्तनखौ लुबैनानै दिनै बिटिसि बाखिनि 80 जौखोन्दोआनो इउपिपिएल हान्जानो भट होनो थांबाय दं रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौ नुनानै बिपिएफनि मानसिफ्रा गिखांनाय मोनदों सोमखिखांनाय मोनदों आरो सोमखिनानै बागदावनानै दिनै रायजो राजाफोरखौ जेरैखि जाया सिगि सुग' खालामनो नाजादों। आंखौबो बेबायदि खालामदोंमोन जोंनि बाक्सायाव बरमायाव आं जेला मिटिं खालामनो थांदोंमोन बै मिटिं खालामग्राफ्रा माबा फैसा गैयानो हुदा दालि ओंख्रि संनायखाय आं दालि गोजा जानो हायालै होननानै एबसु अफिसनि सासे लोगोखौ बुंहरबाय आङो अमा बेदर बायनानै संनानै दोनदे आं जाहैगोन होननानै। दा बेबायदिनो आं बरमा एबसु अफिसाव जाहैबाय। आं ओंखाम जाबाय थाबा बहानिफ्रायबा फैदों एसे बुग्रब जौ लोंनानै माबा बुग्रब जानाय आमाव दोलानाय बाइकफोरजों गोलैनाय नामा। ओंखाम जाखांनानै फैबाय आङो ओंखाम जाखांनानै फैब्ला आदाजों एसे रायलायनो ओरै जाबाय दे रायलायदो मा रायलायनो। आदायाथ' पार्टिनिसो मानसि औ बेथ' एबसुनिसो अफिस पार्टिनि मानसिया एबसु अफिसाव मानो फैदों नोंथाङा थाबैनो थांनांगौनि जाहैबाय। आङो सानबाय नुलायखानांसिगोन बिसोरजों ओंखायनो न' सिङाव थांनानै एक्सारसाइज खालामहैबाय आङो बुक डाउन खालामहैबाय आं एसे वार्म आप होननानै बुङो। बे आं एक्सारसाइज खालामबाय थानायावनो एबसुनि सेंग्राफोरजों मा जालायखो एबसु अफिसनि सियारफोरखौ खुख्रुब खाख्राब बुख्रुबलाजोब्बाय बै जुमाय फेनाय बुग्लबफ्रा। आं आरो नुनानै बारनानै जोनो नागिरबाय बारना जोनो नागिरबाय एबसुनि सेंग्राफ्रा हमथाबाय थायो। आंनो बे जुमाय लोंना बुग्लब जानायफ्रा मा जानोब्ला उदैयाव खेबसे जगै सोबानो लांगाथारो हगारलै होनबाय आङो। हगारा सेंग्राफ्रा एबसुनिया माबा बिसिना महात्मा गान्धीनि आइडिय'लजिनो खावलाय फारसेखैसो सोबाबाथाय फारसेखै फाथिना होनांगौ बिदिया जायालै आंजों। आंना गोदो शिलंआव फरायनायाव केरेट सोलोंना फैनाय बबेबा बबे जायगायाव जोनांगौ बेखौबो मिथिखागौ आं खेबसेखौ जोगासिनो लांगाबदोंमोन आं। दा बेबायदि जादों रायजोफोर मानोना दिनै बिपिएफआव साननो हनो गोरों बुजिनो हानाय मानसि रावबो गैलिया। दा बेखायनो बुंदों बिपिएफआ जाबाय गंसे गोजाम मन्दिर बे मन्दिराव भगबान गैला जाय मन्दिराव भगबान गैया बेयाव रावबो फुजारि थाङा भक्त थाङा
जाय मन्दिराव भगबानबो गैया पुजारीबो गैया भक्तबो गैया बे मन्दिराव फुट फिकासा बासा लायो आरो बे फुट फिकासफ्रा दा बोरमा गोसोम जानो लुबैनानै दाउसा फिसा जानो लुबैनानै मालाबा मालाबा जोंखौ खोमा मानि अख्लाबो दाख्लैबो खोमा अख्लाबदोंनो नङा होमबा मानोना दिनै जों गासै रायजो राजाफ्रा बयबो सोलायनायखौ लुबैबाय परिबर्तनखौ लुबैबाय आरो परिबर्तनखौ जों मानो लुबैदों जों बयबो दिनै दाजाब दानख' खालामदों हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोराव बिफिबा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मा खालामखो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मा खालामखो जोंनि गथ' गथायफोरनि सोलोंथाइनि थाखाय मा खामानि मावखो खाम्फा बरगयारी बिथाङा एडुकेशन डिपार्टमेन्टनि सासे मिनिस्टार बे 17 बोसोराव खाम्फा बरगयारी बिथाङा कुनुदिन बुजिनो नाजायाखिसै बे बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बेबस्थाया मा जानानै दङ कुनुदिन नोंथांमोननि बेफोर जायगायाव फैनानै फोरोंगिरिफोरखौ लेंनानै गार्जेनफोरखौ लेंनानै साहित्य सभानि मानसिखौ लेंनानै थुनलाइ आफादनि मानसिखौ लेंनानै कुनुदिन रायलायाखिसै बुजिनो नाजायाखिसै जे जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया मा जानानै दङ जोंथ' मिथिगौ जोंनियाव डाटा दङ नोंथांमोननि चिरां जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन फेन्सार स्कुल दङ बे 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया गंसेबो फेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै दिनै दुलाराय बिटिसिआवनो दिनै सोलोंथाइनि जि हालोद बे जोबोद दुखुनांथाव जोंथ' बयबो सिन्था खालामदोंमोन जे 17 बोसोरनि उनावहाय जों गोरिब गुन्द्रा मानसिफ्राबो जौगानो हासिगोन खामला मावनानै जाग्रानि फिसायाबो मास्टार जासिगोन प्रफेसार जासिगोन थेला बोग्रानि फिसायाबो डक्टर जासिगोन इन्जिनियार जासिगोन जों बे खोथाखौ सिन्था खालामदोंमोन किन्तु बे 17 बोसोरनि गेजेराव जों नुबाय बे 17 बोसोर बिफिबा सलायनाय बे बिटिसिआव जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों दिनै जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा गामिनि एलपि स्कुलाव फरायो फैलानि स्कुलाथ' प्राइभेट स्कुलावसो फरायो फिसालाया हयथ' बेबायदिनो बेवहाय थानाय गिदिर गिदिर मानसिनि फिसाफ्रा गासिबो प्राइभेट स्कुलाव फरायो गामिनि एलपि स्कुलाव सोर फरायदों बे जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा खामला मावनानै जाग्रा थेला बोनानै जाग्रा ना सारनानै जाग्रा बन दाननानै जाग्राफ्रा साफा सानै सिखावनि फिसायाबो फरायगोन दिसुन दाना बिसोरो मा जादों बिसोरो बेसेबां रोंदों लेखाखौ बिसोरो गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन ना मोनाखै क्वालिटि इडुकेसन मोनगोन ना मोनाखै जोङो दिनै नायबिजिरनानै मोनबाय एबसुनि डाटायाव दङ रोखा रोखा दिनै जोंनि गथ'फ्रा बे गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा क्लास 5 पास जानायनि उनावबो गावनि नामखौ लिरनो रोङा अख'आ क्लियार नङा एबिसिडिखौनो रोङा मास्टारफ्रा फेलबो खालामनो मोनानो फेल खालामग्रा मास्टारफ्रा दाय जायो दा गथ'आ लेखाखौनो रोङा गावनि नामखौनो लिरनो रोङा बोरै पास जानो ओंखायनो मा खालामबाय मास्टारफ्राबो जाय 9 नाम्बार मोनदों बेनोबो 90 होबाय जाय 8 नाम्बार मोनदों बेनोबो 80 होबाय जाय 7 नाम्बार मोनदों बेनोबो 70 जाबाय रावबो फेल जाया नाथाय जेला मेट्रिक लिरो मा जाखो मेट्रिकआव फेल जाबाय नङाबा 3rd डिभिजन मोनबाय 2nd डिभिजन मोनबाय 3rd डिभिजन 2nd डिभिजनाथ' जेरावबो सोलिया दानि दिनाव दा बेखायनो जोङो सानदों जोङो जुदि जौगानो गोनांबा थेला बोग्रायाबो गाबोननि दिनाव जुदि सोलायनो गोनांबा खामला मावग्रानि न'खराबो जुदि सोलायनो गोनांब्ला बैसोरनि गथ'फ्रा लेखा गोरों जाथारनांगोन दा जों इउपिपिएल हान्जाया बेखायनो बुंदों जोंनि बिटिसिआव सोलोंथाइनि लेखा गोरोंनि जि हार बे जाबाय 46% जोङो बुंदों 5 बोसोरनि गेजेराव बे बिटिसिनि जि सोलोंथाइ लेखा गोरोंनि पारसेन्ट बेखौ जों 90 जौखोन्दो खालामनो नागिरदों आरो जोंनि साफ्रोमबो गथ'फ्रा क्वालिटि इडुकेसन मोननो नांगोन आरो क्वालिटि इडुकेसन मोननो गोनांबा जों माखासे पलिसि लानो नांगोन आरो नङाब्ला एखे अबस्थायाव जों थाबाय थानांगोन कारण दिनैनिफ्राय 150 बोसोर सिगांबो दिनैनि दिनाव जाय खामला मावग्रा बिनि बिबौनि बिफानि फिसायाबो खामला मावग्रामोन आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोन दिनै बेवहाय जुदि सोरबा खामला मावग्रा थेला बोग्रा दंब्ला
आरो बिस्रा जुदि नैसिनि गथ' दंब्ला बे गथ'आ जुदि गामिनि स्कुलावनो फरायदोंब्ला नैबे बेबस्थायावनो बेखौ मिथिखा दिनैनि नै बिसिनि गथ'आबो गाबोननि दिनाव बे थेला बोग्रा खामला मावग्रायानो जागोन। दा जोङो ओंखायनो बेफोर बेबस्थाखौ सोलायनो नागिरदों। जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोरनोबो जोङो क्वालिटि इडुकेसन होनो नागिरदों। दा बेखायनो बैफोर सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला जोंहा दिनै सरकारानो सोलायनांगोन रायजो राजा नोंथांमोन। बे 17 बोसोराव कुनुदिन बेफोरबायदि मोजां खोथाखौ सिन्था खालामबोआखिसै बिपिएफफ्रा। बे 17 बोसोराव खालि जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौल' थगायबोदोङो, जाख्ल'बोदोङो, जब कार्डनि मुङाव, न'नि आइडिनि मुङाव आरो दिनैनि दिनाव मा खालामबावदोङो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ आरो थगायबावदों। मा खालामदों नैबे साननैसोआव दा बिपिएफनि अफिस बुइस बिराद हिनजावफोर ज' थांनाय नुदों। जों सोंदोंमोन मानो थांदों, माबा अरुणोदय आसनिनि स्किम होयोनो। मास मोनसेयाव 830 थाखा हाबगोन। हिनजावफोरखौ बुंदों जोंनि आइजोफोरखौ नोंसोर नांगोलावल' भट हो, नोंसोरनो गासैबो जों अरुणोदय आसनिखौ होगोन होननानै। दा बेखायनो मोनसे खोथाखौ मिथिना लानाया मोजां रायजो राजाफ्रा, बे अरुणोदय आसनिखौ सोर मोनो, अरुणोदय स्किमखौ सोर मोनो, मा क्राइटेरियानि मानसिया मोनो। दा बिपिएफ आरो सोरबाफोर एनडिपि भाइफोर दङब्ला दासिमबो बुजिनो हायि बिथांमोनखौबो बुंगोन। बिटिसिआ हाग्रामा महिलारिनिमोन, बे बिटिआरआ एनडिपिनि। एनडिपिफ्रानो बे बिटिआरखौ सालायनांगोन, बे सिगनेटारिफोरानो बिटिआरखौ सालायनांगोन। बिटिसिखौ लाबोनानै हाग्रामा महिलारिया एनडिपिनो नागाराखै। किन्तु दुखुनांथाव खोथाया बेवहायसो एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनावहाय बिटिआरखौ गावसोर लाबोनानै हाग्रामा महिलारिनो नागारनानै होनो नागिरदों। दंफांखौ गावसोर गायबाय, देरबाय, फिथाइ थायबाय, मोनबाय, दाना हाग्रामाखौसो गोजौआव गाखोनो होबाय। हाग्रामाया जागासिनो फिथाइ गोमोनखौ जाबाय थागोन। थिरिन बर'आ जेब्ला सार आंबो हरदोंलाय मामा हरगोनमोनलाय, बिगुरखौसो हरगोन, नारें खमला बिगुर। नंगौना नङा? दा जों गासै रायजो राजायानो बुंदों जे 17 बोसोर बिपिएफआ जों गोरिब गुन्द्राफोरखौ थगायबोबाय, नासयबोबाय। 17 बोसोराव बिटिसिआव फैलार जाबाय हाग्रामा महिलारिया। गतिके दिनैनि बे गोदान एकर्डखौ जोङो सासे क्वालिटि गोनां लिडार, सासे एडुकेटेड लिडार, सासे सिगनेटरि बेफोरबायदिखौ जों होनो नांगोन होननानै जों दिनै बयबो रायजो राजा सिन्था खालामदों। आरोबाव बे गोदान एकर्डखौ जोङो फेलार जाबावनायखौ लुबैयाखै। दा बेखायनो जों गोरों गोरा गासैबो बांसिनै सोलायनायनि खोथाखौ बुंबाय थादों। दा गतिके रायजो राजा नोंथांमोन, बे सोलायनायनिफ्राय रावबो हमथानो हालिया, होबथानो हालिया। इउपिपिएलआनो सरकार दागोना रोखा जाबाय। बिटिआरआव देग्लाय प्रमद बर'आनो बिटिआरनि सिट जागोना 100% जाखाबाय। नोंथांमोननि समस्थियावबो रनजित बसुमतारिनि देरहानाया 100% जाखाबाय। बेखौ रावबो होबथानो हाया। बिटिआरआव जुदि इउपिपिएलआनो सरकार जासिगोनब्ला, प्रमद बर'आनो जुदि बिटिआरनि सिट जासिगोनब्ला, रनजित बसुमतारियानो जुदि नोंथांमोननि समस्थिनि इएम जासिगोनब्ला, जों माबा मोनसे सिन्था खालामनांगौ दंबावो नामा? इउपिपिएल अनगा जोंहा गुबुन सिन्था खालामनांगौ दं नामा? गैया। दा गैयाब्ला नङा होमबा, इउपिपिएलआनो सरकार दाखासिगोन, बिआर फेरेंगायानो इएम जाखासिगोन, नांगोलनि खोथायालाय बहा फैबावनांगौ? दा साफा सानै थानायखौ बेखायनो आं बुंबाय, बेवहाय थाखागोन, हयथ' बैहाय खोनागोन। बिथांमोनखौ आं बुंदोङो सम थानायावनो सोलाय, दा मोनायाव जे फै, लाजिनो नाङा। नंगौना नङा? जों बयबो सोलायनो नागिरबाय। बिटिसिआव थानाय 80% रायजो राजाफ्रा दिनै सोलायनो लुबैबाय, सोलायखासिगोन। बेबो 100% जाबाय। बे सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ। सोलायनायजों जाय सोलायफानो रोङा बेखौ जाम्बा होननानै बुङो। सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौ बुद्धिय होननानै बुङो। नंगौना नङा रायजोफोर? जों गोदोनिफ्रायनो सोलायबोबाय थादों मानसिया। मानसियाबो गोदो मोख्रा बायदिसोमोननो। सोलायनानै दिनै जा बेफोरबायदि महर मोनबाय बेखौ मानसि होननानै बुंबाय। जायफोर सोलायाबासिनो दासिमबो हाग्रा बारियाव थाबाय बिसोरखौ दाबो मोख्रा, बान्दर, सिम्पान्जि होननानै बुङो। नंगौना नङा? जों दिनै जायफोर सोलायबाय बेखौ मानसि होननानै बुङो।
दा बेबायदिनो गाबोननि दिनावबो जों गासिबो सोलायजोब्बाय बिटिआरआव इउपिपिएल सरकार फैसिगोन प्रमद बर'आनो बिटिआरनि चिफ जासिगोन ओइ नांगोलनिफ्रा सोलायनो रोंनांगौ नंगौना नङा जों जाखांबाय गाबोन जेबो मोनजानाय नंलिया गाबोन ओरैजाय जाफैदोलाय नंगौना नङा जाखांबायब्रा ओरैजाय बेखौसो मोनजानाय नंला गाबोननिफ्राय ओरैजायसो मोनजासिगोन ओरैजाय फै लाजिनांगौ गैया नंगौना नङा जोंनिया फिसा फिसा लिडारफ्रासो लाजियो बे प्राइमारिनि बिपिएफनि लिडारफ्रा मा होनबावो आं प्रेसिडेन्ट जाबायब्ला प्राइमारिनि मैया समनाथ बसुमतारी इउथ बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेलनिया रिजिगनेसन होबाय हयथ' बिजेपि नाबा इउपिपिएलआव फैगोन बै प्राइमारि फिसा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआलाय बे खोथाखौलाय मानो साननांगौ जाखो नंगौना नङा रायजोखौ दा बेखायनो रावबो गोनो गोथो थानो नांला गिनायनि खोथाखौथ' बुंखानो नाङा जों रावखौबो गिहा दिनैनि दिनाव जेबो खालामनो हाया खिन्थु अयभास दं नालाय एसे एसे सिगिनो नागिरो अयभास दङ बे 15 बोसोरा बिदिनो सरकार दाबोबाय दा बेखायनो देरहानांगौनि थाखाय जे रायजोनि खामानि मावनांगौ रायजोजों मोजां जानांगौ रायजोनि सिगाङाव मोजां खोथा बुंनांगौ बे मन्त्रखौ खुनुदिन सोलोंनो लायाखसै बिपिएफआ खारन बिपिएफआ रायजोनि मोजां खामानि मावनानै 15 बोसोराव देरहायाखै बिसोरो देरहादों मानसिखौ सिगि सग' खालामनानै नंगौना नङा सोरबा इएमआ जुदि गेट खुलिनानै होआब्लाबो नेक्स्टआव फैगौ बोसोराव बे एखे इएमनो भट होनांगौ उपाय गैया बाध्य सोरखौबा सन्देह जायोबा फुङावनो बिनि भटखौ थुनानै दोनखायो बेबायदिसो देरहाबोदों नोंथाङा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो बिसोर जेबो सोलोङाखसै रायजोफोरखौ जे मोजां खोथा बुंनानैसो कनभिन्स खालामनो नांगौ रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनानैसो भटखौ मोनो बेखौ सोलोंबोआखसै दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ दिनैनि दिनाव होनो नागिरदों जोंहा चन्दन ब्रह्मखौसो मोनसे खोथा बुंनाय खोनाबाय थायो बै जोंनियाव आरोखि दा नोंथांमोननोबो बुंनांसिगोन आङो बेखौ चन्दन ब्रह्मआ मा बुंहैदों जोंनि जायगायाव प्रमद बर'नाव मोनसे कुइसन खालामदों बिथाङा बिथाङा बुंदों प्रमद बर'आ मानो मोननै समस्थियाव गेलेदों होननानै प्रमद बर'आ गावनि सायाव आत्मबिश्वास गैया नामा मानो मोननै समस्थियाव गेलेदों प्रमद बर'आ बिनि फिननायखौ आंनो हो होननानै बुंदों चन्दन ब्रह्मआ दा ओंखायनो आं चन्दन ब्रह्मखौबो मोनसे कुइसन खालामदों खोनायोब्ला गाबोन होबानो जाबाय बिनि फिननायखौ हाग्रामा महिलाया मानो मोननै समस्थियाव गेलेदों कुसुगाव आरो देबोरगावआव हाग्रामा महिलायाथ' 17 बोसोरा देबोरगाव समस्थिनिफ्रायनो सासे पिटिसिनि चिफ जाबाय बिनि उनावबो गावनि समस्थिनि रायजो राजाफोरनि सायाव बिहा मानो आत्मबिश्वास गैया मानो मोननै समस्थियाव गेलेदों बिनि फिननायखौ होग्रो 17 बोसोर मोनसे समस्थिनिफ्राय पिटिसिनि चिफ जाबाय बिनि उनावबो बे समस्थियाव मानो गेलेनो गिदों हाग्रामाया कुसुगावआव मानो गेलेहैदेरनाय आंथ' प्रमद बर'नि फिननायखौ प्रमद साथि जानानै बुंनो हायो यस आत्मबिश्वास गैया मानोना प्रमद बर' सारा जाहैबाय राजनितियाव गोदान पलिटिक्सआव गोदान देग्लायसो फैदों एबारसो फैदों बेखायनो आत्मबिश्वास गैया नोङो 17 बोसोर पिटिसिनि चिफ जानायनि उनावबो गावनि समस्थिनि रायजोफोरनियाव मानो बिश्वास गैया दा बिनि फिननायखौ देबोरगाव समस्थिनि रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो दं हाग्रामा महिलानो रायजो राजा नोंथांमोन बिनि फिननायखौ काउन्टिंनि रिजाल्टआव मोनगोन दा जोंनि ओजोंहाय कक्राबारि समस्थिनि मालाबा बेयाव दाब्लाखौ बुंफैनाय खोनायो आङो लाजिलायलाङो आङो मिथिगौ ना धीरेन बर'आ दिनैनि दिनाव 5-6 भट मोनगोन ना मोना जोंहा सन्देह दं रायजोफोर दिनैनि खोथाखौ बाद हो दिनैनिफ्राय 3 मास सिगाङावनो जोंनि कक्राबारि समस्थियाव दानि जोंनि कक्राबारि समस्थियाव बिपिएफनि केन्डिडेटआ धीरेन बर' आरो इउपिपिएलनि केन्डिडेटआ प्रमद बर' सारानो जोंनिया
दिनैनिफ्राय 2-3 मास सिगाङावनो जोंनि कक्राबारि समस्थियाव जोङो इउपिपिएलनि थाखाय प्रमद बर' सारनि थाखाय 28,000 भटखौ थालामारि खानानै दोनदों रायजोफोर। बेखौ रावबो जेबो सोलाय सोल' खालामनो हाया। जोङो देरहानांगौनि थाखाय दिनैनि दिनाव खामानि मावाखै कक्राबारियाव। जोङो सिन्था खालामदों दुलाराय बिटिसिनि गेजेरावनो प्रमद बर'खौ बयनिख्रुइ बांसिन भट होनानै जों देरहाहोगोन होननानै जों खामानि मावदों। दा बेफोरखौ रोखा मोनथिखानानै दिनैनि दिनावहाय सानफ्रामबो बिपिएलआ इउपिपिएलआव जगदान खालामबाय थायो। मैयाबो जादों, दाख्लैबो जादों, दहायबो जादों, दा मोनायावबो जागोन। गाबोननि दिनाव इनिफ्राय 1000 जइन जागोन एनडिपिएस एनडिपिआर बिथांमोनजों लाफानानै 1000 बै सारा थांगोन फेरेंगा सारा बोरै देरहागोन धीरेन बर'आ। दा हाग्रामा महिलारिया बुङो ओंखायनो कक्राबारि समस्थियाव प्रमद बर'खौ फेजेननांगौनि थाखाय बेसेबां कोटि थाखा गारनांगौ गारगोन। इउपिपिएलनो सोलायहोथारनांगौनि सार्थआव गोसो गोरबोआव मोनसे समायखिरा लाबाय। इउपिपिएलनो भट होनो होननानै, प्रमद बर'नो भट होनो होननानै, आरो बे गोसो गोरबोनि दरजाखौबो थालाजों मारिखानानै दोनबाय। बेखौ फैसाजों खुलिनो हाया होनना बुंदों। बोरै देरहागोन? दा बेखायनो नोंथांमोनखौबो आं बुंगोन, जोंहा डिपुटि सारनाव, एक्स डिपुटि सारनाव खर' फैसा दङ। फैसाजों बायनो नाजागोन, नङा होमबा? नाजाखागोन। नांगोलनि सावगारियाव भट होबाय माने 1000से फैसा लानानै नों गावखौ 5 बोसोरनि थाखाय फानबाय, नंगौना नङा? आरो जोंहा बै आदै मादै बाय फंबायमोनखौ मा खालामो? जौ बथलनि बथलथाम लाबोयो, अमा बेदर 3 केजि 4 केजि लाबोयो, जाहोयो लोंहोयो। जाबाय था लोंबाय था, जाम्बाफोर इउपिनि मिटिङाव थांनो नाङा, नङा होमबा? नो फ्लेगा गायनानै लाहै। जोंनियाबो मोनलोंबा बिदिनोसै, मोनलोंबाय फेबाय दुगायानो जागारलायबाय, ओरैजायानो जाबाय। आं ओरैनोसो थांदोंब्रा इउपिपिएलनि मिटिङाव, आं भट होआथ', लाबो नांगोलनि फ्लेगा आरो जाबायानो। दा बेबायदि थगायजानाय सम दं नामा? दा बेखायनो बुंदों जौखौबो लों, अमा बेदरखौबो जा, फैसाखौबो ला, भटखौ होनो नाङा। जेबो जाया। भट होनायखौ रावबो नुवा, नुयो नामा? फाब नाङा। मानो फाब नांनो? बे फैसाया जोंनिनोखा। बै जब कार्ड मावग्राफोरनिफ्राय थगायनानै जानाय फैसा बियो, नंगौना नङा? जोंनिनो फैसाखौ फाब नाङा। फैसाखौबो ला, जौआबो लों, अमा बेदराबो जा, भटखौ होनो नाङा। नामा? फाब नाङा। 1000 होबा 2000 बि, 2000 होबा 4000 बि, 4000 होबा 8000 बि। जोंनिनो फैसाखा बियो। गोबां बाथ्रा बुंला रायजोफोर, आं बेबायदि जोबनायाव होनो होयोब्रा मोनाबायबो, नोंथांमोनाबो थांनो लुबैबाय। दा बेखायनो आं नैबेखौबो खावलायसिगोन जे नोंथांमोननि समस्थियाव जोंहा रनजित बसुमतारी बिथाङानो देरहाखासिगोन। दिनै नोंथांमोना बिथांबायदि सासे केन्डिडेटखौ मोननाया जोबोर खाफाल गोनां। इएम जायैनि सिगांनो बिथाङा सासे स्टार। मानो स्टार? बिथांखौ जोंनि समस्थियावबो नागिरो। फेरेंगा सारखौ लेंहरनांगौमोन, जोंनि उदालगुरियावबो नागिरो। फेरेंगा सारखौ लेंहरनांगौमोन, बयबो मोननो लुबैयो। जेरावबो थांनानै फैदों। स्टार नंगौना नङा बिथाङा? नङा होमबा? दा बेफोरबायदि सासे बिजाथिखौ मोननाया जोंनि थाखाय खाफाल गोनांनि बाथ्रा रायजोफोर। दा बेखायनो जोङो बे खाबुखौ गारनो नांलिया। जोंहा बै जौ जुवाजों गोदोनानै थाग्रा, खाथियाव थांनो हायि लिडारखौ जोंनो नांला, बसखौ जोंनो नांला। जोंनो नेता नांगौ, नेता। नेताया माखौ होनो, बसआ माखौ बुङो? आं बुंनो खाम्फा बरगयारिखौ सासे बस। खाम्फा बरगयारिनि खिबुनाव थाग्रायाबो बिथांखौ बसआनो होनखायो। मानो बस?
बे जाबाय रावनिबो खोथाखौ खोनासंग्रा नङा माबा मोनसे डिसिसन बा नंगौबाबो नङाबाबो गावनिनो नङा होमबा गावनिनो नंगौबाबो नङाबाबो नोंसोर मावल' ओरैथारै माव नाथाय जोंनि दैदेनगिरिया मा खालामो माबा मोनसे सिद्धांत लानो गोनांब्ला जों बयखौबो बुथुमो रायलायो ओरैथारै मावनो नागिरदोंमोन ओरैथारै खालामनो नागिरदोंमोन मोजां जागोन ना जाया मा खालामब्ला मोजां जागोन बिनि उनावसो जों सिद्धांतखौ लायो दा बेखायनो जों बुङो बिथांमोनखौ नेता लिडार नाथाय बिथांमोना बस साफा बिथांमोननि खाथियाव एखनब्ला समाव जानला मेनला खोथाखौ बुंजाया थांबो सोबानानै हरो गियो बयबो नोंगौ ना गियो सन्मान होआ जों गियोसो नाथाय सासे लिडारखौ सन्मानसो होनाय जायो गिया दा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो मोनसे गोदान जुग लानानै फैनो नागिरदों मोनसे गोदान मुगा जों लानानै फैनो नागिरदों आरो बे गोदान मुगाया फैगासिनो दं फैखाबाय 100% दा बेखायनो फैगौ 10 तारिखआव नोंथांमोना बयबो जाहाथे फुङावनो दुगैयै लोबै दुगैयाबाबो जेबो नङा दिसुं गोजां बोथोर ना जायखिया थाब थांनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भटखौ होयो बेखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ